Hello रायजोफोर साननानै लादो नोंथांनि बेंक एकाउन्टआव 5 crore रां दङ नोंथाङा मोनसे मोजां खामानि मावनो सानगोन ना आरो मोनसे साननानै लाबावदो बे राङा नोंथांनि नङा बे रांखौ सोरखारासो नोंनो हरदों मानो हरदों माबा मोनसे मोजां खामानि मावनो थाखाय रायजोफोरनि थाखाय स्कुल लुनो नङाबा माबा मोनसे लामाफोर लुनो माबाफोर कमिउनिटि हल लुनोसो सोरखारा हरदों बे रांखौ सिपिआव सोनानै हराखै नोंथांनो ग्रान्ट होदों नोंथाङा खामानि मावनांगौ रायजोफोरनि हाबा मावनानै होनांगौ yes I'm talking about MPLADS Members of Parliament Local Area Development Schemes बे मोनसे सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि स्किम्स जोबोर मोजां स्किम्स दिनै बे स्किमनि सोमोन्दै जोङो सावरायगोन बेनिफ्राय जोंहा दे सानै एमपि दङ Rwngwra आरो Joyanta बिथांमोना मा मावदों जोंनि थाखाय मा प्रजेक्ट लादों बेसेबां खर्चा खालामनो नागिरदों सोरहा मा प्लान दं नोंथांनि गामियावबो नङाबा नोंथांनि टाउनावबो माबा मोनसे मावनो थाखाय बिथांमोना प्रजेक्ट बानायदों नामा बेनि सोमोन्दैबो आं रोखा खोन्थागोन भिडिअखौ नायलांबाय थादो MPLADS एबा Members of Parliament Local Area Development Scheme बेयो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि मोनसे जोबोद मोजां स्किम पार्लियामेन्टआव थानाय गासिबो मेम्बार्सफ्रानो बे स्किमखौ लानो हायो लकसभानि एबा रायजोसभानि गासिबो मेम्बार्सफोरनो बोसोराव 5 crores होयो बोसोराव माने फाइनान्शियल इयार्स every financial year they get 5 crores फाइनान्शियल माने एप्रिल टु मार्च बे बोसोरनि फाइनान्शियल इयारानो जादों 2024-25 नि फाइनान्शियल इयारा एप्रिल दानाव जागायदोंमोन 2024 आव बेनिफ्राय 2025 नि मार्च दानाव जोबहैगोन लकेल एरियानि मानसिफोरखौ हेल्प खालामनो थाखाय बिराद मोजां बिथांमोनहा बे रांजों गावनि कन्स्टिट्युएन्सिनि जेरैहाय क'क्राझार कन्स्टिट्युएन्सिनि खामानिखौ बेनि एमपि जयन्त बसुमतारी मावनो हागोन आरो बेनिफ्राय आउटसाइड द कन्स्टिट्युशनबो मावनो हायो खिन्थु लिमिटेड दङ बाजेटआ बाहाय आउटसाइड कन्स्टिट्युएन्सिनि बाजेटआ एसे खम होमबाबो मावनो हायो आरो मा खामानि मावनो हायो बिथांमोनहा रोड बानायनो हागोन स्कुलफोरखौ डेभेलप खालामनो हागोन स्कुलफ्राव लाइब्रेरिफोर बानायनो हागोन इरिगेसननि कालभार्ट रोड बायदिसिना बानायनो हागोन आरो लाइब्रेरिबो बानायनो हायो कमिउनिटि हल लुनानै होनो हायो ओंखायनो बिथांमोना बे स्किमखौ लाथारनांगौ बे फैसाखौ बाहायथारनांगौ पाब्लिकफ्रा बिराद डेभेलप जागोन आरो एरियाया बिराद डेभेलप जायो बे फैसाजों डेभेलपमेन्ट वार्क बिथांमोना मावनो हागोन बेनिफ्राय बेखौ ओरैनो मोना दे फैसाखौ एमपिफोरा प्रजेक्ट बानायनानै प्रप'जाल होनांगौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टनो प्रप'जाल साबमिट खालामनांगौ जे आं नैबे खामानिखौ मावनो नागिरदों नैबे गामियाव आं मोनसे रोड बानायनो नागिरदों नैबे टाउनाव मोनसे कमिउनिटि हल लुनो नागिरदों बेबायदि प्रजेक्ट बानायनो होनांगौ उइथिन डेट 5 crore 5 crore नि बाराबो होनो हायो जेबो नङा एप्रुभेल जानांगौ प्रजेक्टआ एप्रुभेल जानांगौ होमबासो खामानियाव फैगोन सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ एप्रुभ खालामो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआसो बे बाजेटखौ प्रजेक्टखौ एप्रुभ खालामगोन बेनिफ्राय एप्रुभ खालामनायनि उनाव खामानि मावगोन खामानिखौ सोर मावो डिस्ट्रिक्ट कालेक्टर डिसि अफिसनिफ्रायसो बे प्रजेक्टखौ मावनो हायो एमपिआ मावनो हाया दे एमपिआ मावा डिसि अफिसनिफ्रायसो बे खामानिखौ मावनाय जायो बे मोनसे नेशनेल स्टेटिस्टिक्स माने कान्ट्रि लेभेलनि बे मोनसे स्टेटिस्टिक जोंहाथ' more than 500 प्लास लकसभायाव दङ ना दा बिसोरो माबायदि प्रजेक्ट प्लान खालामदों बेसेबां फैसा सेंसन जादों बेसेबां सेंसन जाथ'वाखै बेनि मोनसे डाटा आरो अल ओभार इन्डिया दिनै 2340 crore नि प्रप'जाल होनानै दङ प्रप'जाल होदों
बेसेबांबा खामानि मावनो थाखाय बे 2,340 crore प्रजेक्ट प्रपोजाल होनानै दङ। गोबां प्रजेक्ट दं दे, मोनसेल' नङा। माखासे प्रजेक्टआ कमप्लिटबो जाबाय नै, कमप्लिटबो जाबाय। बे जाबाय नेशनेल लेभेलनि स्टेटिस्टिक्स, नेशनेल लेभेलनि बियो। बे ग्राफिकल। नैबे जाबाय स्टेट लेभेल, बे जाबाय आसामनि। आसामाव बेसेबां फैसानि प्रजेक्ट बानायनो नागिरदों बेनि बे जाबाय स्नेपशट। नै आसामाव नै 68 crore प्रजेक्ट प्लानिं जागासिनो दङ। एमपिफ्रा बेसेबां crore प्रजेक्ट प्लानिंनि प्रपोजाल साबमिशन होबाय आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनो 68 crore। बेनिफ्राय माखासे खामानिबो जागासिनो दं नै 17 crore प्रजेक्ट खामानिया सोलिगासिनो दङ। बेनिफ्राय 7 crore प्रपोजाल सेंक्शन जाखाबाय नै, एप्रुभ जाबाय आरो प्रजेक्टआ स्टार्ट जायाखै, जासिगोन, एप्रुभ जाबाय नै। बेनिफ्राय आरो दंबावोसो नै 43 crore प्रपोजाल आनसेंक्शन, दाबो सेंक्शन जायाखै, रिजेक्ट जायाखै, सेंक्शनल' जायाखै। बे सेंक्शन जायोबा खामानिया स्टार्ट जागोन। बेनो जाहैबाय जोंनि स्टेट लेभेलनि स्नेपशट, ग्राफिकेलि नैबे रिप्रेजेन्टेसन। बेनिफ्राय नायबावदो नै बे एमपि लेभेलनि सोर एमपिआ बेसेबां बाजेट होदों, बेसेबां प्रपोजाल होदों, मा प्रजेक्ट बाजेटआ बेसेबां खालामनानै होदों बिनि इनफरमेसन आरो। टपाव दङ श्री वीरेन्द्र प्रसाद बैश्य। बिथांनि बाजेटआनो जाहैदों 10 crore 28 lakhs। गिदिर प्रजेक्ट। रनगराया जोंहा सेकेन्ड पजिशनाव दङ, गोग्गाथाव बाथ्रा। बिथांनि बाजेट देखायनाय नुवाखै। 10 crore 14 lakhs। 10 crore 14 lakhs बिथाङा प्रजेक्ट बानायनो नागिरदों। प्रपोजाल होदों सेन्ट्रेल गभर्नमेन्टआव। बिथाङा सेकेन्ड पजिशनाव दे, स्टेट लेभेलाव। दिस इज भेरि गुड। बिनि डिटेल इनफरमेसन आंनाव दङ, उनाव देखायगोन। थार्डआव दङ जोंहा श्री कामाख्या प्रसाद थासा। बिथांनाबो खम नङा, 9 crore 21 lakhs। बेबायदिनो माखासेखौ नायनानै लादो। गौरब गगৈ, प्रदान बारुवा, फानि भूषण चौधरी, बिसोराबो दङ नै। अके, टटेल जोंनि आसामनि प्रजेक्ट बाजेट होनाया नुवाखै 68 crore 66 lakhs। बेनि गेजेराव 17 crore 65 lakhनि प्रजेक्टआ जागासिनो दङ। बेनिफ्राय 7 crore प्रजेक्टआ अलरेडि सेंक्शन, खामानिया स्टार्ट जायाखै, जागोन आरो सेंक्शन जाबाय। बेनिफ्राय 43 crore प्रजेक्टआ दाबो सेंक्शन जाथ'वाखै। अलराइट, नैबे जाहैबाय ग्राफिकल रिप्रेजेन्टेसन। अके, दानिया जों मिथिखागौ जोंहा सानै एमपि दङ, श्री रंगरा नार्जारी ओमफ्राय श्री जयन्त बसुमतारी। बिथांमोना दे मा प्रजेक्ट खालामनो नागिरदों बेनि डिटेलखौ फोरमायलांसिगोन। सिगाङावनो दङ जोंहा रंगरा नार्जारी बिथांनि। अके, जोङो आगोलाव बुंबोखादों बिथाङा बेसेबां बाजेट खालामदों, बेसेबां फैसानि प्रजेक्ट खालामनो नागिरदों नै 10 crore। आउट अफ दिस 10 crore नैबे डिस्ट्रिक्ट वाइज प्रजेक्ट, चिरां डिस्ट्रिक्टआवनो बयनिख्रुइ बांसिन बाजेट बिथाङा खोन्थादों। देयर आर 53 projects चिराङाव। क'क्राझाराव 12 प्रजेक्ट दङ, बाक्सायाव 9 प्रजेक्ट, बरपेटायाव 2 प्रजेक्ट, उदालगुरियाव 3 प्रजेक्ट, बेनिफ्राय माखासेयाव 1 प्रजेक्ट। नैबाव तामुलपुराव 2 प्रजेक्ट्स। चिरां डिस्ट्रिक्टआवनो सबसे बयनिख्रुइ बांसिन एमाउन्टनि प्रजेक्ट 6 crore 50 lakhsनि प्रजेक्ट बिथाङा प्रपोजाल होदों। क'क्राझारावबो खम नङा, 1 crore 25 lakhsनि प्रजेक्ट। बेनि उनाव बाक्सा 88 lakhs, बरपेटा 32 lakhs, उदालगुरि 30 lakhs, बेबायदिनो जाबाय आरो। नलबारियाव जोंहा 10 lakhs दङ। अके, ग्राफिकेलि नै टपावनो जाहैबाय जोंना चिरां डिस्ट्रिक्टआवनो बयनिख्रुइ बांसिन प्रजेक्ट प्रपोजाल 6.5 crore। Very excellent. We should salute this guy. He has done a very good job. Thank you so much, sir. Thank you so much. बेनिफ्राय बाव नायदो
Work types. Mama rokomni bitanga project mauna nagading. Bini category sur. Say jeri hai. First one is construction of culverts and bridges. 2 crore 20 lakhs ni budget proposal. Meaning for construction of roads, link roads, pathways or any other road with or without drainage system. 1 crore 83 lakhs. Mini project dong bitanga. Okay. Beberapa gabang type ni work dong are. Ang mensi work ko very interesting. It is catching my eyes. Bini jay ni. Purchase of IT systems, including hardware and software for educational purpose, 15 lakhs. We mention forward thinking projects angni sabai. Very good. Excellent. Dani juga modern janagona. School prabu, gami prabu kasi modern janagona. This is one of them. This is one of them. This is a very good projects. Very good projects. Nैबेनो जाहैबाय बिथां रोनगोरा नार्जारीनि प्रजेक्ट लिस्ट नैबे कलमखौ नाय डिस्ट्रिक्ट नेम बियो बेनि उनाव ब्लक बेनि उनाव भिलेज बेनिफ्राय स्टेटास प्रजेक्टआ मा स्टेटासआव दङ अनगोयिं ना आनसेंसन ना सेंसन बेनिफ्राय प्रजेक्ट एमाउन्ट बेनिफ्राय नैबे वार्क डिटेल बेखौनो नाय नैबे भिलेजखौ नाय नोंथाङा जुदि गामियाव थायोबा भिलेज गावनि गामिखौ नागिरनोबा नैबे येल'खौ नायग्रो अके बेनिफ्राय सिटियावबो थायोबो बेखौ नायग्रो बेयावनो सिटिबो नाम मोनगोन ओमफ्राय भिलेज नाम मोननैबो मोनसे जायगायावनो दङ अके आं स्क्रल खालामनि नोंथांमोना नायलांबाय था बाक्सा दङ जोंहा बाक्सा बरपेटा चिरां श्री जयंत बसुमतारीनि डेटा गैया इट्स भेरि सरप्राइजिं आं आगोलावनो बुंखादों नैबे फाइनान्सियेल इयारनि लास्ट मान्थआनो जाहैदों मार्च 2025 बेयो जानुवारियाव फैबाय जों अलमस्ट जानुवारि फेब्रुवारि मार्च 3 months left बे 3 monthsआव बिथाङा मोनसेबो प्रजेक्ट मावनो हानाय नङा दे इट इज डिफिकाल्ट मानोना दा साबमिट खालामोबा बेखौ एप्रुभ सेंसन जानो समाय नांगौ एराउन्ड 70 days 60-70 days होमबाथ' माब्ला मावनो हानाय नङा होमबाबो साबमिट खालामनांगौ आं सानो बिथाङा साबमिट खालामगोन एबा साबमिट खालामनो दंखोमा रिफ्लेक्ट जायाखै सिस्टेमाव आं नुनो मोनाखै ओंखायनो बिथांखौ आं रिक्वेस्ट खालामो गोख्रै प्रप'जालफोरखौ साबमिट होदो सेंसन खालामदो प्रजेक्टफोरखौ मावदो नङाबा मा जागोन 5 crore is gone into a drain बे 5 crore नेक्स्ट इयाराव मोनला दे जोब्बाय नेक्स्ट इयाराव गोदान 5 crore फैगोन बे बोसोरनि 5 crore जोब्बाय आरो ओंखायनो बिथांखौ आं रिक्वेस्ट खालामो प्लिज सबमिट द प्रप'जाल 5 crore बाजेट दङ बे 5 crore सबमिट खालामदो रायजोफ्रा खुसि जागोन जोंहा डेभेलप जागोन बयबो मोजां मोनगोन नोंथांखौ बयबो सापर्ट होगोन अन्नानै गोख्रै प्रप'जालखौ सबमिट होदो All right, बेनो जाहैबाय MPLADS नि सुंद' भिडिअ नोंथांमोना माबायदि मोनखो बेनिफ्राय मा सानखो जोंनि एमपिफोरनि सायाव नोंथांमोना मा बुंनो नागिरदों कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हरदो आं गोजोननाय मोनगोन थेंक इउ भेरि माच This is my village road, such a beautiful place.